दिनै जिहेतु मोनसे गोथार सान होननानै जों बुंनांगोन बिटिसिनि बायजोनि 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंनि राजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ बा जोंनि सिनायथिखौ जोंनि समाजखौ दावगाहोनायनि थाखाय जि मोनसे गिदिर थांखि लानानै 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम जानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 12थि बोसोरारि जथुम्मानि जिथु गाहाय खुन्थिया गायनाय बे गायनायखौ जों खोब गोजोननाय मोनदों आरो दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गोबां जोंनि जायगायाव थानाय माहारियारि आफादफ्रा जोंखौ मददथि होफैनायखौ आं नोंथांमोननि चेनेलनि दारै मोनफ्रोमबो आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावबाय। बिखेखकै फैगौ जानुवारि दाननि 30, 31 आरो 1 फेब्रुवारियाव जानो गोनां जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि UBPOनि 12थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो खोब गुवारै आरो खुंनो सानदों आरो बेयाव जोंना गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बेयाव मानसि फैगोन जोंनि आसामल' नङा जेरै खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायजोआव गं 22 जिल्ला आफाद दं गं 22 जिल्लायाव दं आरो 120निबो बांसिन दखरा आफाद दं गासै जोंनि मावथिफ्रा 6,000नि एसे बांसिन जायो जों आसा खालामदों जोंनि डेलिगेट्सआव 5,000नि बांसिन एबार सुबुं जागोन डेलिगेट्सआ आरो हारिमु गुबुन गुबुन माबाखौ लानानै 10,000निबो बांसिन मावथिफ्रा बेयाव थाबाय थागोन आरो जोंनि 1 तारिखआव अपेन सेसन जानो गोनां आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव जों सानदों 50निफ्राय 1 लाखनि गेजेराव जों मानसि बेयाव गेदारिं जानायखौ जों आसा खालामदों आरो जागोन बादिखौ जों नुदों जिहेतु जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जिखुनु मेल मिटिं खुंबा मानसिफ्रा एसे गोबां जायो आरो जोंहा डेलिगेटआव गुबैयै रायज्लायनो गोनां बाथ्राया जोंबो जिहेतु मोनसे सागानगिरि आफाद जाबाय 3थि बर' गोजोन गोरोबथानि जि गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफाद NDPनि मोनब्रै बाहागो आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गुबै दाबियानोमोन जे बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनो मोनसे गावखुंथाय होनाय बे गावखुंथायखौ बे 3थि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जों जिहेतु मोननो हाबाय बेखौ आबुङै दाफुंनाय बेखौ गामिफोरखौ सोसनजोबनानै बेखौ बिसायख'थिसिम लांनानै बेखौ आबुङै दाफुंनायनि सायाव जों जिहेतु खामानि मावबाय थादों आरो माखासे खामानिया आवगायदोंब्लाबो दा आद्रा दंबावो बेफोरखौ मावजोबनाय बेजों लोगोसे सुक्तियाव थानाय दफाफोरा जिबिलाक दफाफोर दङ 5.2 मथे खोब बर' ओनसोल एरियायाव थानाय बर' गामिफ्राव माखासे जौगाथायनि खामानि मावनाय 5.3 मथे फरेस्ट राइटनि दारै 2006नि जिथु फरेस्ट राइट एक्ट बे मथे हा हुनि मोनथाय होनाय आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिबिलाक जेंनाफोर दङ दासिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै बेफोरखौ होनाय बेजों लोगोसे जिहेतु 7.1 मथे जिहेतु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बायजोआव थानाय जिबिलाक बर' सुबुंफोर दं बा ट्राइबेल सुबुंफोर दं बिसोरनि हा हुखौ रैखाथिनि थाखाय माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बानायनाय बेफोर खामानिखौ मावफुंनायनि थाखाय हयथ' डेलिगेट्सआव जों मोजाङै सावरायनानै सोरखारखौ मा पलिसिजों बोरै नारसिननांगौ बेनि सायाव माखासे सावरायनाय जागोन आरो बे जोंनि सावरायनायाव जोंनि आसामनि बादैबो साखाथियाव थानाय रायजोआव जा कमिटि दङ अरुणाचलाव मोनसे कमिटि दङ स्टेट कमिटि मेघालयआव जोंनि कमिटि दङ आरो जों एबार जोंनि कमिटि गैयाब्लाबो गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो जोङो वेस्ट बेंगल त्रिपुरा आरो नेपालनिफ्राय जों बेयाव माखासे डेलिगेट्स जों हांख्रायगोन बिथांमोनखौबो लिंहरगोन आरो जों आसा फारिदों बे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु गासैबो रोखोमनि मानसिफोरखौ लानानै बे हारिनि गेजेराव जों मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन मोनसे कमन प्लेटफर्म हिसाबै दानो थाखाय जों नाजाबाय थादों आरो जों जाफुंदोंबो बेयाव बेखिनिखौ नोंथांमोननो जोबथारबाय।